दिनैहाय जोबोद मोनसे मोजां खौरां जे जोंहा बिसमुरिनिफ्राय सरलपारासिम थांनाय जे लामा बे लामाया गोलाव सम मोनसे गाज्रि अबस्थायाव दंमोन खिन्थु दिनैहाय भारत सरकारनिफ्राय PMGSY गेजेरजों मोनसे 34 आरोबाव 35 crore बेनि मोनसे स्किम जोङो मोननो हाबाय PMGSY स्किम बेनि गेजेरजों बेखौ मोजाङै बानायनाय जागोन आरो जि बानायनो लादों बे गोदान मोनसे टेक्न'ल'जि जाय टेक्न'ल'जिखौ नर्थ इस्टआव आसामाव बड'लेण्डआव मावफेरनाय जायाखै बे टेक्न'ल'जि बेखौ मावनाय जागोन आरो बेखौ जितु बिराद मोनसे इम्परटेन्ट मोनसे लामा बे लामाखौ दिनैहाय जोङो अन्थाइ खाम्फा गायसननानै बेखेवबाय सेंसन जाबाय मावनो वार्क अर्डार जाबाय मावसिगोन आरो थाबैनो मावफुंनांगौ दिनैनि बे हाबाफारियाव जोंहा माधब सेट्रि जोंनि UPPLनि गाहाय नेहाथारि आरो चिफ सारनि पलिटिकेल सेक्रेटारि जा लकेल MLA लरेन्स इस्लारि बिथांनि नुजाथिनाय आरो जोंनि पार्टिनि आरो BJPनिबो दंमोन बेयाव बे गासैबो नुजाथिनायनि गेजेरजों जों बेखौ दिनै बेखेवबाय खोब थाबैनो मावफुंनांगौ आरो जोबोद मोजां क्वालिटिनि जानांगौ बे जोंनि प्रमद बर' दैदेननाय सरकार जोंनि आसाम सरकार भारत सरकारजों जोङो जयैनो लोगो नांनानै जिखिनि हाबाफारि लाबाय दा बेयाव थारैनो आङो जोंनि भारत सरकारनि नरेन्द्र मदि बिथांखौ साबायखर जासिगोन आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ साबायखर जासिगोन आरो जोंनि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथांनिसिम आङो साबायखर जासिदों जेन' जोंनो बेबायदि जौगानायनि जिफोर हाबाफारि बेखौ जोङो दिनैहाय दिल्ली दरबाराव लोगो लानानै आसाम सरकारजों थानानै जों दिनै बे सरकारनि आमोलाव खना खनला जौगानायफ्रा जागासिनो दं लामा दालां बान्दो गासैबो जागासिनो दङ बे जोंनि मोनसे देरहासारनाय